लाइमोनफ्रा आंखौ मदद होनाय खौसे जानायनि थाखाय माने आंहा गोग्गानाय फैबाय माने आं लाइमोनफोरनि थाखाय माबा मोनसे हाबा मावनायनि थाखाय लाइमोनफ्रा आंखौ मोजां मोनो लाइमोनफोरखौ माने एम्पावारमेन्ट होनो थाखाय बेखौ प्रमोट खालामनो थाखाय इमप्रुभ खालामनो थाखाय आं अनेक नाजाबोदोंमोन आरो बे नाजाफोरनि फिथाइखौ आं दिनै मोनदों मानो होनबा दिनै लाइमोनफ्रा आंखौ मदद होनो थाखाय आवगायबोदों थामथि खेब एमएलए जाखांनायनि उनावबो देग्लाय एमएलएनि जे बिजाथि महरै गसंथानो खाबु मोनबाय बे रायजोफोर माबायदि अनसायनायखौ मोनदों फार्स्ट टाइम आं बेवहाय जोंनि माने आफादगिरि माने बिटिआरनि आगुनि चिफ प्रमदफोरखौ माने आं बेवहाय माने हामलायथिखौ बावनांगोन माने बिथांमोना जुदि आंनि बे माने केन्डिडेटखौ होआमोनब्ला आं गेलेनो हायामोन जोंनि बिजनेस टेला इउपिबिएलनि बे ब्लक प्राइमारिखौ लाफानानै सेन्ट्रेलनि जायफोर बिथांमोना आंखौ जुदि अनसायामोनब्ला आं बे माबाखौ केन्डिडेटखौ मोननाय नङामोन बेखायनो बिथांमोन आं सिगाङाव साबायखर बावबाय लोगोसे जोंनि बिजनि हालामनि माने बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि बे बर'आनो जा राजबंशियानो बा माने बरपेटिया कलितायानो जा मुस्लिमानो जा बाङालियानो जा बा अन्यान्य हिन्दी भाषी नेपाली नेपाली बेनिफ्राय माने गार' राभा हाजं बिथांमोना आंखौ मदद होनो थाखायसो आं टिकेटखौ मोनदों केन्डिडेटखौ मोनदों आरो बिथांमोना आंखौ मदद होनो आवगायबोनायनि थाखाय आङो बेवहाय देरहानो खाथां नोंथांनि बेरेखायाव एनडिए मुंजों मोनथाम हानजा लोगो नांनानै जे सासे बिजाथि आंनि बेरेखायै एनडिएनि मुं लानानै दिनै माने बिजनि हालामाव अरुप दे आरो बेनिफ्राय खलिल रहमान ओजोंहाय आरो दिम्बेश्वर बर' बिथांमोना साथामा आंनि एगेन्स्टआव नांगासिनो दं अब्लाबो नाथाय रायजो राजाफ्रा आंनि फारसे थानायखाय रायजो राजाफ्रा आंखौ मदद होनायनि थाखाय रायजो राजाफ्रा आंखौ माने लुबैनायनि थाखाय दिनै अरुप देयाबो बेयाव थावरायनो हायाखै खलिल रहमानाबो बेवहाय थावरायनो हायाखै माने दिम्बेश्वर बर'आबो थावरायनो हायाखै आंनि देरहासारनाय बे दानखौ रायजो राजानि अननायजों आं देरहासार जागोन आरो बेखायनो आं रायजो राजाखौ दिनै साबायखर बावखाबाय नोंथांनि जे समायखिरा बा नोंथांनि जे मेनिफेस्ट' बे फसंनायाव मा रादाय होदों थोंजोङै आं थोंजोङैथ' मा रादाय होनो जोंनि बिजनि कलेजखौ इउनिभार्सिटि केम्पास खालामनांगौ चिरां पलिटेकनिकखौ माने इन्जिनियारिं कलेजाव आपग्रेड खालामनांगौ गासिबो माने डिपार्टमेन्टखौ लाबोजोबनांगौ जा माने 100 सिभिल हस्पिटाल दङ बेखौ माने मा खालामनांगौ माने डिपार्टमेन्टखौ माने खुलिजोबनांगौ माने फुल पेज खालामनांगौ डाक्टार नांगौ नार्स नांगौ गासिबो नांगौ जों बिजनियाव माने मोनसे नार्सिं ट्रेनिं सेन्टार नांगौ फार्मासि कलेज नांगौ बे गासिबो जों नांजोबगोन बिजनि टाउनाव जोंहा दिनै माने आर्टिफिसियेल माने फ्लाड जानो थांगासिनो दङ माने जानो थांगासिनो बेखौ माने मानो थाखाय होबथानो थाखाय जोङो रिं रडनि बुस्थुखौ खालामनांगोन बेखिनिखौ जों खालामनो नाजादों आरो बेवहाय जोङो स्टुडेन्टसफोरखौ जोङो एम्पावार होनो थाखाय बिसोर आवगायनो थाखाय जोङो अनेक माने खामानि मावनो आखायाव लादों बेखायनो जोङो लादों आरो बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ मोजां मोनदों